खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय हाग्रा एसे दाननो फैदों। ओरैबायदि हाग्रा दुजोब्बाय नै गय बागाना थौस मैदेर थाखुमालायनो हानाय जाबाय गयाबो। ओमफ्राय हनै बेयाव लांदां माने सानदोंमोन मा आं एबारावहाय UPPL निफ्राय हाउजिंखौ मोनोब्ला बावहायनो लुगौ सानदोंमोन। होगोना होआथाय जोंनिया मानगोनां प्रमद बर' सारा हाउजिंखौ मोनगोन सानदोंमोन आङो। इलेक्सनानो माथो जागुलाय लांबाय। मोनगोना आसा खमसै हाग्रा दुजोब्बाय नै अयथासार। ओमफ्राय दंफां फांनैसो गायना गालांसै बिहावसो। गयाथ' देरबायलै देरनायालाय। ओमफ्राय गाम्बारिबो फांनैसो दङ, सुमफ्रामबो दङ बैयावहाय। ओमफ्राय गेजेराव लेबुबो गायदोंमोनलै रज'गोना रज'बोदियाथाय। गयालाय देग्लाय लादोंमोनलाय 20-25 दालसो बिबार, फिथाइबो थाइदोंमोन। हाबला जोबनोसै दिनै सानसे गाबोन सानसे होनायसै। अयथासार गरमनो 12था साननि 12था थिखा थिखियाव बिदियावखि खामानि मावजायो। बिराद गिदिर आबादारि नालाय जि समाव जिरायो आबादारिफोरा न'आव मोसौ बोरमा सायख्लुमाव खास्लायो, जोंना बे समाव होयो खामानि मावनाया। होगासिनो बिहावसाबो नै गोदानैया अमा लायनो दाउ ओइ साला औवा दंफां फांनैसो गायना गालांनोसो नङा होमबा। माया आंनि सिखाया आंनि खर'सा इन्जुरावहाय खैथा सिखा दं नोंलाय। गावनि ओमफ्राय सिखा खंखाया जेबो खामानि गैया। आंनिखौ नाय नोंजामा दैनिखौ नुवाखै? ब्लेड बायदिल' थलथबल' होनलांखायो। नै बेफोरबायदियालाय गारनाल' होनांगौ, नै थेमल' जखायो नुबाय दा। ओमफ्राय बिहावसोना सिखायानो गाधा जेबबानो गैया, दाहारानो गैया। ओमफ्राय बेखौनो बुक दुगालायबाव सिखा खुख्रियाबो ब्लेड बायदि सिखा दा। दै लोंनाय बिहाव बिजामादै नै सानैजों सिखा खुख्रिनो जालायगासिनो दङ। दाहाय दंफां गायनानै थांनायसै। नै दंफाङा नै बेनो थारुन ओमफ्राय अमा बेदर होख्लामसैलाय। बाहेरावसो सारायखौबो लाखाबाय ओमफ्राय कुकारबो लाखाबाय। बिहावसोआ दुगैगासिनो दं, ओंखाम खुरना दोनबाय बिहावसोनो। दा होहायनोसैलाय हाग्रा दानहैनाया। ओरैहाय एसे एवना दोनलायथिदों हाग्राजोब। लागाव बानलुआ होबायलै जाना लाग्रोनि दे। बाहेराव मावबाय जानाया नै सारायब्लाबो कुकारब्लाबो आंजों खोथा गैया जानायावबा। जाग्रोनि दे। बर'दिननि अमा बियो नै जोंनिया लागायनांगौ सालाखौ बर'दिनाव। देरबावगोना देरबावलाथाय जि माथो फांलब गोरान आदारखौनो होआ नामा बेनसेन जु बर'दिननि अमाया बे जाबाय आरो मा जोंना नै रांख्रब ख्रबनो। बेनसेन मानो बिदि रांख्रब ख्रब जाखो जोंनि अमाया बर'दिनिया? हा खासावसाव मेजेम गैया मा गैया आयै बिदि हगारना दोनबाय थाबाखि अमाया बे मोजां जाथारगोनफा। हा ओइ लाङो न'आव माथो फांलबल' मेजेम गैयाबा अमा जानायफोर बिदि नाङालै आंना। दा जालाय बेखौ गुन्दै बायनांगौ र'। अयथासार गरममोन आयौ सान्दुंजों आं दिनै एसेबो दाननो हाखासै। थैगोनलै सयथिबो आयौ दौस जारलालै सयथिबो अयथासारखा। ओमफ्राय बिहावसोआ गायजोब्बाय नै नैबे दङ लालि। नै बिहावसोआ गायफैजोब्बाय। देनां बिहावसोनो फांसे हरनायसैलां, न' लुना लाथों बियो।
बिहावजोआ फांसे लादोसै एसे फांनै दंबावो ओमफ्राय बेरा दुमना गालांनोसै नङाला ए अखा फिसा फिसा हाबाय नै मा दंफां होनोथाय बेखौ आंथ' मोनथिरोंला बेखौथ' मोनथिरोंला आङो जायखिजाया मानसिफोरालाय माबा माबि सन्दन ना मा बिदि होनना बुंदों नायनोसै देखाजाक मा जायो ओमफ्राय बेयाव फांसे गायबाय थोआसै थारमाने बिदि हाग्राया नोगोद जानानै दं सयथिबो बेबाराव हाग्रा एवनाय जायाखैना ओरैबो ओरैबो माबायाव थांबाय जारला जारला बैनि खिरखि फांलाङा गालाङाखै नामाथाय गालदां गुलदांल' होनखासैलै कलेज गोदाना माथो मारां खिफबबायरा जादों बारा दासो एसे जादों एसे मोजाङैनो जाफबदों थान्दाबानोल'नो मोनखासै खामजारि फैदोंमोन सानथाम सानब्रैसो बे दंफां दाननांसिगौलै बेखौ खामानि गैया बेखौ दानना होनायसै बिजामादैनो गायना होफैदों दंफां बिजामादैखौ अनसोगारो नै बिहावसो दा ओमफ्राय बिहावसो सासे दंबावो ओमफ्राय बिनाव जोगोनारबो लांगोन माबा माबिबो लांगोन बिहावसोनाव थिग दं जोंना बिहावसोआ दिनै हानाय नंलालै दाननो अयथासार मेंदों माने ओरैहाय एक्सारसाइसआव जुम्बा डान्स बेयावबो हाबबायना ओंखायनो बारा जादों मेंनाया बिदि आरोखि अति सुन्दर हावा बाटा बिराद मोजां भुटानावथ' अयथासार अखा हादों थ' बै खर'आवलाय गयालाय फिथाइ थाइबायमोन थाइनाया नाथाय बा गया खामख्ल'दोंलै आं मानो बिदि खामख्ल'दोंथाय बुजिनो हादों फैगोन बोसोराव लाथिमसो जासिगोन बिदि मोनबाय हनै फांसे बिदिखौ हाखौ लिरथेना होनांगौ ना मा होनदों बे मानसिफ्रा ओमफ्राय बेसेबा गोजौ जालायथिबाय फिथाइयानो थाइ रोङा आं बेखौ नायगासिनो देग्लाय जुदि फिथाइ थाया फैगोन बोसोराव है दानफायला जोबनानै गोदानबान गायखानायलां बावहाय ओइ बे फांसेया थिख'ख'नो गोजौनो जालायथिनानै दं बांद्राय फिथाइ थायिखौ लादो गबागब मावनायावसो दङ थारमाने जिनिसा जाहैबाय मानसियाबो थाफाबाय थानांगौ एसे जोथोन थानांगौ जोथोन गैयाब्ला फिथाइबो थाया दे गयफ्रा जोथोनानो गैखाथारा जोंनि आंनिया माने ओरै थांबा ओरै जाया हारसिं मानसि बे आरो बाथ्राया एबाराव हाजिरासो होजोबनोसैलां बेखौ दाननो देखाजाक ना लोगोफोर मेचिना नायगोन नै मेचिन लाबोबाय बेरा दुमना गालांनोसै ओमफ्राय अखाबो फिसा फिसा थाइफ्रिबाय बिदि आरोखि नै गायगासिनो दङ बे जाहैबाय सिमना जाहैबाय नालाय ओरै सासे मानसिनि हाया गोरा जादों दा ना ओमफ्राय जेबो आबाद मावनाय जाथारा नालाय ओरैनो गारसोना दोननाय हा बेलाय अखा फिसा फिसा हाबाय प्लास्टिकआव सोनायसिनदां ना फन हरनो सोरनोबा बिहावसोनि मबाइलानो फिसानो बेब्लि बाब्लानो गाबो गिदिर मबाइल जाया नालाय प्लास्टिकआव सोना दोननोसै अखायाबो हाबाय हाखांबायबो ओमफ्राय दंफांखौबो नै बेफोरबायदि गायबाय जोंबो दा न'आव होलांनोसैलाय नै अखासो थांफिनो भिडिअ खालामनायखाय दाद साला मा अखालै बेलाय हानांगौ हाथोन सप्ता खनसे हाथोन दैबाना ग्रोम ग्रोम जानांगौ एसे बेफोरबायदि आरोखि ना हाग्राखौबा दाननो हागोन ना हालियाथाय ओइ बोरैखा दुखाबाय नै बेफोरबायदि गायना दोनबाय लाल हन्दन थागोन ना थायाथाय नै गायना दोनदोंमोन आं मेचिनाखौ लानायसै आसुगुराबो देनजार लावबाय नै हाग्राखौनोथ' गाबोन दाननोसै गाबोन फैयो दा एक नम्बरखौ दा मारिदोरा एक नम्बराखौ बबे दा माबा मोनसे जागोन बे थ'
थ' बिदिनोसै गोलाव जाबाय भिडिअ'आबो ओमफ्राय हाग्रानि बेफोरबायदि दुनानै दङ दाखालि इलेक्सननि थाखायनो हाग्रा दाननो सम मोनाखैमोन दिनै दाननोसै गाबोन समफोर फिनिश बाय बाय